फागुन दाननि टिं टिं सान्दुङा साथा हमनानै देलाय मा देलाय देलाय माने दुब्लियावसो थांगोन देलाय देलायाबो फैदो थाइबें देलाय देलाय दुब्लियाव थांथो नै नै जाबाय दे नै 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 जाबायलै सिनायलायनोहाय मारै नैबे आइ बिखुनजो जाहैबाय ओमफ्राय नैबे आइ माबा गिफ्ट होलायदो ना नों ओंख्रि मोनजाले दैजों सोमनानै जानांगौ बेल'सै मिथिबाय दा ओमफ्राय गोसोआ लुबैयोना ओरै दंबाय मबेया बाबा नोंनि बिहाव दे खुलुमबाय लोगोफोर खुलुमहरबाय नै आजोलिया चेनेलाव बयखौबो ज' खेबसे बरायबाय दिनैहाय माने जोंनावहाय आइ आफामोन फैदों माने आंनि बिहाव बिखुनजो आरोना जोंनियावहाय आलासि जानोहाय फैदों हाबा जाखांनानैहाय फैफेरनो मोनाखै आरो दिनैसो फार्स्ट टाइम बिबिआइ दर्शन दिनै आजोलिमोननि न'आव जोंनि न'आव दाखालि जाखांबाय ना बिसिनाव थांखाबाय जोंना मामि मोना ओमफ्राय दिनैहाय जोंनाव लिंहरबाय आरो दा बेखौनो एसे खेबलाबायनोसैलाय जा हायो ना जों माने लामायावहाय आलासिफोर नेफैदोंमोन आरो ना ओमफ्राय भिडिअ लानाय जाबाय एसे ना मारै ओमफ्राय एसेल' फैदों आरो गोबांबो नङा माने फिसाल'खा गरम ना बोथोरा लोमजानाय साजानायजों सोरबा सोरबा फैनो मोनासै फैनो हायासै बेफोरबायदि जानानै दं आंबो नै दाबो गानगासिनो नै माखौबासो दाबो गानगासिनो दं आइयो दोंनै दोंनै खालाय मोननै गाननांदों मोजाङानो जायाखै दाखालै हामबायमोनथ' मोजां जाबायमोन आरो मैयाहाय होफिनबाय नै 1 उइक जाबायमोन ना आं हस्टेलाव थांफिननानै ओमफ्राय माने हालदैनि ओंख्रि जाफिननानैसो एसे जाफिनखो नामा मैयाहाय एसे माबाफिनबावबाय आरो ओमफ्राय नोंनिया मा जादों होननामलाय दहाय ब्लाउस गोदाना जा दुखु आं माने प्रग्रामावहाय गाननो ब्लाउस मैयाहाय बरगयारिखौ न'निफ्राय लाबोफा होनबाय माने सानैजों दाखालि लांखादोंमोन आरोना चापागुरिनिफ्राय ओमफ्राय दाना बे आंनो मैया लानानै फैबाय माने आंथ' हस्टेलावसोमोन नालाय ओमफ्राय बे आंखौ डाइरेक्ट हस्टेलनिफ्राय न'आव लाबोबाय आरो दाना बे आङो दख'ना ब्लाउस लाफानानै फैबाय माने बेबो नायाखै आरो ब्लाउसखौ ओमफ्राय आं दा दुगैखांनानै गाननोहाय सोबा फिथायानो गैया फारसे मोनासै गाननो सोनायावसो नुबाय ओमफ्राय हाखु दाखु बेंथलाव लायनांबाय ना ब्लाउस दाना बरगयारि आङोहाय माने आंनि थाखाय आरो बेंथलाव ब्लाउस लायबावबाय बेचारा डाबल ना अब्ला नायलांदोलाय लोगोफोर दिनैनि माने फिसा ब्लग फर मेमरि माने मेमरिनि थाखायसो आरो थाथोंसै माने जों देनांहाय बोराय बुरै जाला बियायंफ्रा बिसौफ्रा नुनाय बायदि नै आजोलिया गस्ला गगद गाननायसै ना ओमफ्राय दिनै नैबे खान्थाल मादा ना मा होनो दा बेखौ नोंसोरखौ खेबावनांगौलै आलासिफोर होद आखाइजोंसोलै आइया दे गावनि माने मबाइल हमनायाव बिजि आरो नुबाय दा माथो मा बेन्दों कमल बेन्दों खान्थाला दंबावलै नै सोर सोर लांफैखाथ' औ नोगोद गोबां लांफैबाय मानसिफ्रा बस्थायावसो लांखायो 6था थाइबा 7था बिदि लांफैयो 8था माने फिसा फिसाल'ना हानिखौनो थायदोंमोन गैलानो जा लांफैयो नै बे गाहायनिफ्रायनो माने न'आव फैनानैसो लांफैयो दा बस्था लानानै फुङाव लांफैयो सोर सोरनो नांगौ लांफैदो थाइनै थाइथाम जानांगौ 11 12 13 14 15 20था बारा दंबा 20था बारा दंबा हारसिंनो थाइसे जानो हायोना ओंखायनो मोजां इयो थाइसे गोमोन जागोन दे जों औ जानांगौ लिसुआबो गैला नै लांजोब्बाय प्रग्राम जाजेननायसै प्रग्राम जानायसै दिनैनि बे बिबिआइ दर्शन गोथार फोरबोखौ जोङो बे समावनो जागायनायजों लोगोसे आं बे न'खरनि सोर फैदों सोर फैदों नाहरदो नै आइमोन गोजा खाथिनो आइ बिखुनजो गोजालाय दा नैबे न'आवनि जाहैबाय नैबे बे खोमायाव खाबनाया बे आयं बे आइ गिदिर बे न'आवनि जाहैबाय
नैबे मादै जाहैबाय खाथियाव आइ आइ औ नैबेबो आनै बे नैबे आनै दानसुं बिमा उम बे ओमफ्राय आनै सासेया नै बै बे औ दावनै ओरै जाहैबाय आलासि बरायनायसै फार्स्टआवहाय जि गुमुरनि जि बिबाय बिजायदो बे सानैखौ बुंजोबगोन ओमफ्राय बिनि उनावहाय नोंनि गोसो बायदि नोङो फारि फारि खालामनानै जाहाथे बोसोनहोयो ओमफ्राय आदै बियो नोंसोर गोनां दे बे समावहाय आंनि बिदा जों आब'ना बे आदानिनो बियो जाहैबाय ओमफ्राय बिनि उनाव जोंनि बाजे बे बाजेखौ आङो जों खालामबाय बिना बाजे बिनासि ओमफ्राय आदानि बियो बिनि उनाव बाबुआ बसुमतारी बिथांखौ बे समाव आङो खावलायबाय ओमफ्राय एसे बारखौ लांनाय बादि जादोंमोन जे आं दाहाय लास्ट आंनि बिसआव माने सासेनि बाजे दा बिस जाहैबाय फेरिब्ला नार्जारि बसुमतारी खावलायबा ओमफ्राय ओरै आङो ओरैहाय बाजे रुपेश्वरी बसुमतारी जोंनि आमाइनि फिसाला बे ओरैहाय बसुमतारी गैयाहा आमाइनि फिसाज्लानि बिहामजो औ आमाइनि बिहामजो ओमफ्राय बिनि उनाव बाजे मोनसि जोंनि आदा गोसोनि बोरायाबो फैयो ओमफ्राय ओरैहाय जोंनि थालांदोंनो रतन नार्जारि रतन नार्जारि ओमफ्राय ओरैहायबो बे दैखौबो मोसानो खावलायखाबाय आं नामखौ बावबाय बसुमतारी ओरै दंबो आनै दं ओइनै ओमफ्राय नै बै औ खावलायबाय जाय बिथांखौ आङो हार बायदि हमनानै दिनैनि आलासि सिनायथिखौ आइया दख'ना ब्लु गानबोदोंमोन आर'नाइयाबो ब्लु मोनदों हनै इसोर मा होनदों मबेया बाबा नोंनि बिहाव बिहावखौल' सिनायो ना मा होनो ए बाबा गावनि बियायनो गिफ्ट हैगोननो ए गिफ्ट बियाय सिनायलायनोहाय मारै नैबे आइ बिखुनजो जाहैबाय ओमफ्राय नैबे आइ माबा गिफ्ट होलायदो ना औ आबैया जोङो रेडिल' संबायलै मा संखो आबैयालाय ओमफ्राय सोरथो संखो बे सिख्ला गिदिरफ्रा जानाया रेडि जाबाय नै बेल'सै ने आबै औ ओमफ्राय नैबेखौ नायदो ट्रेडिसनेल वे जाहैबाय गामियाव बेबायदि दै दोननो थाखाय बेबायदि खालामो गामियाव
प्लास्टिकनि जाहैबाय इयो नै ओरैनो भारा बर्तन सुनायनिल' लोंनायनियाव बाहाया बेखौ लोंनायनियालाय आजिखालि बथल मारे खनफिन नाथिला हयासो खननोमोन गानखौ खननाया मिस्टेक जाबाय नों खनफिनलाय आंसो खननांगौ नों थांदो आं खनहरनायसै औ दे आं ओरै थांनो नों देनां खनहरदो खननांसिगौ ओमफ्राय फागुन दाननि होननायाव नों ओरै नाहरलायनांगौ रा दे औ फागुन दाननि टिं टिं सान्दुङा साथा हमनानै देलाय देलाय माने दुब्लियावसो थांगोन देलायाबो फैदो देलाय दुब्लियाव थांथो औ फैना फैनिजों खाबायना आं देलाय फैयाखैना ना देलाय फैदोंमोन देलाय फैयाखै ना फैदों देलाय फैदोंब्रा नै नायदो ओमफ्राय नों मानो फैदों दुब्लियाव फैदों थाइबेंसो लांनो फैदों थाइबें लांनो फैदों जों थाइबें आङो ना दुब्लियाव थाइबें आं देखायनि लांनो र' फैदों थाइबेंआ ग्रोनल'खा थाइबेंआ बरिया थाइदों नै आयै 1 2 3 खानायसो 4 रा 5 6 7 था दं नै फागुन दाननि थिं थिं सान्दुङाव बिदिसो खालामफैदों ओमफ्राय आं मारैथो खेबनाय नुलाय थाइबें खादों नै औ बैलायावबो दं खोलाहा दे खादो औ बैयावनो मेचियर देलै मानसियानो सान्दुंखौनो हाथारा जि गरम मोनो मानसियानो नोगोद गरम मारै जाखो देन्जार माइ गायोमोन ओमफ्राय इयो गोदोहाय बांगाल बायदि नुलायनाय आयै सावथालाबो हास्लाबामोन थो खाखांबाय थांनायसै मैगं बारियाव फैदोंमोन नों जागोन अथस' नामा नै हमदो साथाया दे लादो दे साथाया बेयाव गायदों थाइलेण्डनि खान्थाला हनै बैयाव फांसे गायदों ओमफ्राय नैबेहाय नैबे माबासो बैयो जों 12 मास जानाया बे औ 12 मास माने लेट नैबेबो इलाय बेबो औ जिब्रै ना ओमफ्राय नै थाइलेण्डनि खान्थाल सुपार आर्लि भियेटनामसो होनदां प्रग्रामा जोब्बाय जानोसैयानो ओंखाम ओमफ्राय दा बिदाय लालायनोसै थांसै लेबु हागासिनो दं नै गरम बोथोर ना लेबु जायोबा एकदम जालानो गोलोमनाया लेबु जायोबा आराम मोनो गरम बोथोराव नामा सरबकनो बायदिसिना दा ओंखाम जानायसै हनै ओंखाम जानो रेडि बांसिन जानाय नामा रायला माबा दंलायोमोन प्लेटना नै फिथाइ सेरि ना मा होनो ओंखाम जागासिनो दं ओंखाम एसेल' मानसियानो ओंखाम जाखांबाय दा दालि गोमोन जाफिनबाय रा नों हालदै बायदिसिना जाफिनबावबाय माला हामबावनांगौ जाखो नोंलाय दाजासैलाय दैजों जादों ओंखामखौ देवबाराव गाबोन बेलासियाव थांफिनबाथाय अनलि ओंखाम ओमफ्राय गिहिजों नों ओंख्रि जानो मोनलाय दैजों नुवाना नों मा खालामदों ओंखाम जाखांबाय होनला औ होननायसै ओंख्रि जायाखै मेगना बारा जाफिनदों आरो दिनैनो लाथा जाफिनदों ना बुस्थुआ ओमफ्राय बेखायनो नों ओंख्रि मोनजाले दैजों सोमनानै जानांगौ बेल'सै मिथिबाय दा ओमफ्राय गोसोआ लुबैयोना सिरियासलि जिखुनु मोनजाले नों बिदि थाफानानै मोनजाया होननानै नों सेनानै जालाल' मानिनो हागोन ओमफ्राय बिदि रावबो सेग्रा गैयालाय जाखागोन ओमफ्राय दा नों जाबावबायसो अमा बेदरनो माबा दाउनो लागायबाय थाइबेंबो जाबावदोंसो मालाय जा गोसो थोबायनो आंखौ जनदाइसआ ओमफ्राय आंथ' दा जनदाइसजों थांनो हायाना गोसो थोबाबा आं जनदाइस सामान आंखौ बिदि गोसो थोदेरबावो खोथा जानोलै मानो गोसो थोनांगौ जाखो बे आंखौ गोसो थोबाबा आं लानो हाया बेखौ
गाव गोसोथोबाय थादों आं हाय किटि सना हनै आंनि मावजि फैदों जाखांबाय जों जाखांबाय दों देन्जार गोबां जाबायलै लुसोमनानै होयो ओंखामाबो लिसु जानोमोन लिसु गैया नों मोनजाला जेबो खान्थाल मोनजाला जानोमोन मोनजाला प्लिज ऐसा मत बोलो न' आं थाइसे खान्थाल ओहो जाथारगोन मोनजालालै प्रग्रामाथ' जोब्बाय ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा दसेनि उनाव बिदाय लालायनोसै ना मा जाखोना मान मिनिदों नों खोनादों आं नोंसो खिफिदों आं खोनादोंथ' एम्बुसो गाबदों सार आं खोनादों मा खालामदों मा ओंख्रि जादों होनदों नामा मा ओंख्रि जाखोना दालि दाउ लाब्रायालाय मै थांदों ररा दालि दाउ अमा ना ओमफ्राय जोगोनारजों सयाबिन लाब्रा ओमफ्राय मैस्था थाइबें नाथुर औ मैस्थाजों नाथुरजों बाथोन ओमफ्राय सामब्राम थाइबें सालाद बेनोसै बेखौनो होखावखाबाय जानाया थो माथो माबा खालामनो थफ्ला जुनोसै थफ्ला थफ्लि औ थफ्ला थफ्लि जुनि बिदाय जाबाय लोगोफोर थांफिननायसै नै थांनायनि टाइम जाहैबाय बेलासि जाबायना टाइमाबो बेलासि माने 2टा 2:30 जाबाय नों खेबदोरा नों खेब हा औ थांसै फांखायाबो जि स्पिड गिदिंबाय बिदाय लागासिनो गोजोननाय थांसै नै माथो गाखोबावबायसो मोनबाय आफा खान्थाला बेङा औ औ खाजोबदो नै मने लाङाय खान्थाल आयै नै मोनब्रेबाय आफा मोनब्रेबाय ओइ जिखुनु लांथोंसैरा थाथोंसै हाबाब जाबाय दे औ जोगोनारखौ नोगोद जायोलै बिसोरो थफ्ला फैयो दालि माबायदि मोनखो आङो दा मोजां मोनबाय आफामोनाबो थांजोब्बाय औ ओमफ्राय आलासि साफा जामगासिनो दं साफा जामगासिनो न'आ माने खालि जानायसै ना ओमफ्राय जोंनिया भिडिअखौबो खालि खालामनोसै इयावनो जोंनि भिडिअखौबो इयावनो फुल स्टप लगायनोसै खालि खालामनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामबानो जाबाय ना दा शेयारबो खालामनांगौ लाइक कमेन्ट साबसक्राइब शेयार खालामलाबायना हो दे लोगोफोर दोनबाय दे बाय बाय उनाव लोगो मोनफिनबावनायसैलाय ना